শিক্ষা রাজা কামিও কাখা थानसानि बयार शिखा फाइदिता खुकसं राजानो लाम संनानि फाइदिता खुकसं राजानो लाम संनानि राजा कामी वो काका थानसानि बयार शिखा राजा कामी वो काका थानसानि बयार शिखा फाइदिता खुकसं राजानो लाम संनानि फाइदिता खुकसं राजानो लाम संनानि राजा कामिओ काखा ओके बेलेका हामबाय जों दिनै सालका पन्चायतनि दुदु पाइमेन परे ताबुक जों पश्चिम दुलुमाव दिनै दुदु खायतंगा दिनै केन्डिडेट दङ जों दुर केम्पिं दिनै 100% टिप्रामथा हायके बुबाग्रा अर दिनै सुजे पाया अर टिप्रासा थानसा ते बुबाग्रा कप्लाइना थांदङ म 100% ग्यारेन्टी आं युनि प्रेसिडेन्ट गै आम क्लेसन देव थानायफ्राव आं मेसेज जाक दिस टाइम ताबुक पश्चिम दुलाम पाछायमन मेसेज हो टिप्रामथा थानाय 2021 जे बुट मामानि मार्जिन बिनिसे डाबल मानि मार्जिन खायनाय आबागै जों पाब्लिकनो सानाय जारान बखा अरं परं तमनि आबकुन तावानादि नो डाउट कुनो डाउट ताखायदि अर टिप्रामथा पश्चिम माबा क्लीन तैसा 2026 बुबाग्रा बिसिन থেকে जों गोबांमा मेजर सीट नावै जों सरका फाइ दङ मानिस तम 21 ता सीट नाय कन्फर्म जों दङ मोर क्लियर मेसेज ततना हामबाय।